थांनाय 2020 सनावबो हाग्रामा सारा UPPL नि आफादगिरि प्रमद बर' बिथांनो माने लाइजाम मोनसे हरदोंमोन जे जाबाय जोंनि ओनसोलनि मोननैबो बर'नि हानजाया ज' जानानै सरकार दानांगौ राजखान्थि हानजाया ज' जानानै सरकार दानांगौ होनोमोन खिन्थु बै समाव बिथांमोना मिनिदों आरो जेबो रेसपन्स होआखै आरो दिनै बिथांमोननि बे 5 बोसोर सम BJP जों लोगो जानानै सरकार दाबाय खिन्थु दिनै नोंथांमोना नुदों जोंनि BTC नि थाखानाय जिखिनि गोहो पावार एन्ड फांसन BTC सुक्तिनि गेजेरजों जोङो मोनदोंमोन खिन्थु दिनै बियो लासै लासै ध्वंसनि लामायाव आरो जेबो डेभेलप जायाखै कलेज गंसेबो सरकारि खालामनो हायाखै LP स्कुल गंसेबो सरकारि खालामनो हायाखै जोंनि BTC निफ्राय जायफोर फोरोंगिरिफ्रा बाहेरायाव ट्रेन्सफार जानानै थांबाय बिथांमोनखौ जोङो BTC आवनो ट्रेन्सफार खालामनानै लाबोफिनगोन जोंना बड'लेण्ड विकास योजना मुंनि बे आसनिनि गेजेरजों बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बड'लेण्ड माने विंगार गारि होनाय जागोन बेटारि रिक्सा होनाय जागोन बेबायदि जोबोद मोजां 100 कोटी फैसा बाहायगोन जों लाइमोनफोरनि मुङै जाहाथे जोंनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे साख्रि मोनाब्लाबो माबा मोनसे मोजां व्यवसाय मावनानै जानो हायो जोबोद मोजां आसन लादों खेतियकफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय जोंनि माने वुमेनफोरनि आइजोफोरनि डेभेलपमेन्टनि मुङैबो BPFआ मोजां आसनि लादों आरोखि गावसोरो शान्तिनि खोथाखौ मिडियायावल' बुङो मिटिङावल' बुङो UPPL नि मानसिफ्रा जुदि शान्ति नागिरदोंब्ला माने जोंनि थाखानाय बर' फिसाफोरनि सायावनो माने न' सिफाय नटिस होबाय थादोंलै हरिसिंगा ओनसोलनि रायजोफोरनि जायगायाव दिनैहाय माने नटिस मानो हरबाय थादों न' सिफायनो सायाव थानाय फरेस्ट ओनसोलाव थानाय भारत सरकारा मोनसे आयेन दानानै होदों फरेस्ट डिलार एक्ट बे आयेननि गेजेरजों माने जोंनि मानसिफ्रा हानि मियादि पट्टा मोननांगौमोन खिन्थु दिनै बिसोरो हानि मियादि पट्टा होआलासेनो न' सिफायनायसो खामानि मावगासिनो दङ आरो बेबायदि सरकारखौ रायजो राजाफ्रा फोथायला साख्रि बाख्रि होनायासै बिसोरो लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ थगायबाय जोंनि स्टुडेन्टफोरखौ थगायबाय गामि ट्रेक्टर होनो गोनां मा जाखो जोंनि दिनै माने खेतियक रायजोखौ बिथांमोना थगायबाय थगायनो गोनां जेबो बाखि गैला बयखौबो थगायबाय दिनै UPPLआ मोनसे गोदोनायनाव गाखोनानै दङ गावसोरखौ बासायनांगौनि खाथिरावसो खौसेनि स्ल'गान गायदों बिथांमोना गावसोरो पलिटिकेल पार्टी हिसाबै धंस जाखाबाय खौसे जानांगौब्ला सरकारखौ गारना फै दाबो खौसे जागोन गाबोनबो खौसे जागोन BPFआ एबाराव रायजो राजाया BPFखौ नागिरफिनदों गोरिब गुन्द्रा जोंनि हाल मावना जानाय लेखा गोरों लेखा रोङै बयबो मानसिफ्रा दिनै हाग्रामा महिलासानि नाम लायो बयबो दिनै BPF नङाब्ला जोंनि BTCआ बासिनाय नंला दा बेनिखायनो एबाराव जोङो 25निबो बारा सिट मोननानै देरहागोन UPPLआ मोननै मोनथामल' देरहागोन आरो बोरैबा जुदि बारहावाया गाज्रि जायोबा UPPLआ एबारनि इलेक्सनाव 0बो जानो हागौ सासेबो MCLA देरहानाय नङा जोङो BTCखौ दाफिननो थाखाय BTCनि गोमानाय गोहोखौ जोङो फिन लाबोफिननो थाखाय दिनै रायजो राजानिफ्राय जोंनो बोर नांगौ आरो जोङो सानदों जे नैबे UPPL सरकारनि समाव जोंहा गोमानाय जि गोहोफोर 16टा डिपार्टमेन्ट माने आसाम सरकार हरफिननाय जोंहा माने EMफोरनि गोहो बेबायदि गोबां गोहोफोरा जोंहा दिनै गोमालांबाय साख्रि बाख्रि होनानै गोहो जोंहा गोमालांबाय बे गासै गोहोफोरखौ जिखिनि माने UPPL सरकारा खोमाफैबाय जोङो फिन रायजो राजानि बोर लानानै गोहो लानानै सरकार दाफिननाय लगे लगे जाहाथे जोङो बै गोमानाय गोहोफोरखौ लाबोफिननो हायो आरो जोंनि BTCखौ जाहाथे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो मोजां रोखोमै सालायफिननो हायो बेनि थाखायनो जों मोनफ्रोमबो जिल्लायाव रायजो राजानिफ्राय बोर बिनो थाखाय बेबायदि ब्लेसिं रिलि आशीर्बाद जात्रा बेबायदि हाबाफारिखौ जों लादों आरोखि मोनसे बिसास फैबाय जे जोङो भेरगावआव BPF हानजाया गासिबो समस्थियाव देरहानानै जोङो BTCआव दुर्गा फुजानि आवगाय जोङो सरकार दानो हागोन बियो दिनै बे खोथाया माने 100% रोखा जाबाय आरोखि जोङो हाग्रामा सारा जोबोद मोनसे मोजां डिसिसन लादों सरकार दानो थाखाय 20 नांगौ नङा होमबा दा जोङो अलरेडि BPFआ मेजिक नाम्बार सरकार दानो थाखाय जाखिनि मोनसे जोंनो मेजिक नाम्बार नांगौ 21टा जोङो अलरेडि 22टा एबसलुट मेजरिटी माने MCLA फोरनि नामखौ बिजाथिफोरनि नामखौ जोङो फोसावखाबाय दा जोङो बेखौ टेकनिकलि नायखादों आरोखि जे जोंना 40टा समस्थिनि मादाव सरकार दानो थाखाय जोंनो 21टा माने MCLA नांगौ बियाब नांगौ दा बेखौ जों अलरेडि फोसावखाबाय साननै सानथामनि उनावहाय जोङो सेकेन्ड राउन्डनि थाखाय आरोबाव MCLA फोसावगोन आरो बिजाथिफोरखौ फोसावगोन दा जोंहा नोंथांमोना नुदों
ससियेल मिडियायाव इउ पिपलनि जानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा माने खौसे जानांगौ होनना बुंबाय थादों खिन्थु बिथांमोना खौसे जानांगौ देखौ जों अनार होनानै अलरेडि जोङो एबसु आरो माने बर' फरायसा आफादनो जोङो मोनसे लाइजाम हरबाय प्रमद बर' बिथांखौ इउ पिपलनि दैदेनगिरिखौ माने मोनसे टेबोलाव फज'नानै रायलायहैनांगौ हाग्रामा सारा वेलकाम खालामदों दरखार जायोबा माने समान समान राननानै 20-20टा एमसिएलए सिटखौ राननानैबो इलेक्सन गेलेनो रेडि खिन्थु बिथांमोननिफ्राय जों दासिमबो अफिसियेलि जेबो मोनसे पजिटिभ रेसपन्स मोनाखै आरो